Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट इउटिउब चेनेलावहाय फिन खेबसेबाव गासैखौबो गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट्स जोंहा गुवाहाटी हाइ कर्टनिफ्राय गोदानै MTS पस्टनि साख्रि ओंखारना फैलायबाय दे लोगोफोर दा नोंथाङा भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैसनदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय आंनिफ्राय नोंथांमोनसिम गुरै फिन खेबसेबाव खावलायनाय थाग्रोबाय दे लोगोफोर दा जोंहा गुवाहाटी हाइ कर्टनिफ्राय लेटेस्ट आपडेट जोंहा साख्रिनि खौरां ओंखारना फैदों दा जोंहा बेवहाय MTS पस्टनि माल्टिटास्किं स्टाफनि जोंहा पस्ट गोदान ओंखारना फैदों दे लोगोफोर दा जोङो बेनि एडभार्टाइजमेन्टखौ नायगोन जों लोगोफोर बारा गोबाव खालामा दा जोंहा बेवहाय नटिसआहाय नैबेनो लोगोफोर नै MTS पस्टनि ओंखारना फैदों टटेल भेकेन्सिया जोंहा बेवहाय दं 26 जन 26 टा भेकेन्सि दं दा नोंथांमोना नैबेवहाय नायबानो जाबाय ग्रेड फीआहाय 12,000 निफ्राय स्टार्टिं जागायनानै नोंथांमोनाहाय 52,000 सिम मोनहैनो हागोन ओमफ्राय एक्सट्रा ग्रेड फी दंबावो बेवहाय 3,900 रुपिस दा इम्पर्टेन्ट डेट बेवहाय नोंथांमोननि अनलाइन एप्लिकेसन प्रसेसआहाय जोंहा जानुवारिनिफ्राय जागोन दे लोगोफोर फैबाय थानाय नेक्स्ट इयार 2026 जानुवारिनि 9 तारिखनिफ्राय स्टार्टिं जागोन बेनिफ्राय नोंथांमोननि लास्ट डेटआहाय 26 तारिख जानुवारियाव फैबाय थानाय बोसोरावहाय नोंथांमोननि अनलाइन एप्लाइआ जोबहैफिनगोन दा जोङो लोगोफोर बेखौहाय माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायगोन लोगोफोर बेवहाय टटेल भेकेन्सिया जोंहा बेवहाय दं 26 जन बेवहाय जोंहा STP फोराहाय जोंहा 7 जन दं दे लोगोफोर नोंथांमोना नुदों बेवहाय नै बेनिफ्राय जोंहा बेवहाय एज लिमिट दङ होनाय दंखायो बेवहाय एज लिमिटआ जोंहा STP एन्ड STOs फोराहाय बेवहाय आप टु 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोनाहाय 18 इयार्स जानाय लोगो लोगो हागोन एलिजिबल जागोन दे लोगोफोर दा एलिजिबिलिटि क्राइटेरिया नोंथांमोननि इडुकेसनेल क्वालिफिकेसन फरायनाया जाहैबाय बिदों बेवहाय क्लास 8 पास नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास जाबानो हागोन दे लोगोफोर हायार सेकेन्डारि लेभेलसिम मेट्रिक पाससिम नोंथांमोना बेवहाय एलिजिबल जागोन दे लोगोफोर बेखौहाय बेवहाय लिरनानै होखादों लोगोफोर जोंहा बेवहाय सिलेक्सन प्रसेसआ माबायदि जागोन जाहैबाय दा बेवहाय राइटेन एग्जाम जागोन 70 नाम्बारनि जागोन दे लोगोफोर 70 नाम्बारनि OMR शीट टाइपनि जागोन ओमफ्राय नेगेटिभ मार्किं दङ दे लोगोफोर नै 1/2 बेबायदि दङ नेगेटिभ मार्किं थागोन बेवहाय दा कुइसन्सआहाय नोंथांमोनाहाय क्लास 8 लेभेलनिफ्रायनो फैगोन जाहैबाय दा नोंथांमोना मा साबजेक्टखौ नायनांगोन बेवहाय दंखायो नै जेनेरेल नलेज कारेन्ट एफेयार्स जेनेरेल इंलिश जेनेरेल मेथ्स बेखौहाय नोंथांमोना क्लास 8 लेभेलनिफ्राय नायनांगोन दे लोगोफोर बिनिफ्राय जोंहा दंबावो ओरैथिंजाय नोंथांमोना नायबानो जाबाय नै बे इन्टारभिउ जोबखांनायनि उनाव जोंहा 20 नाम्बारनि भाइभा भइस जागोन दे लोगोफोर बेवहाय नोंथांमोनखौ 1:5 लिंहरगोन जाहैबाय दे लोगोफोर बेवहाय बुंखादों दा जोंहा हाउ टु एप्लाइ होनोब्ला नोंथांमोनाहाय फैबाय थानाय प्रिभियास इयार जानुवारिनिफ्राय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनाव माखासे सार्टिफिकेटनि गोनांथि जागोन दा क्लास 10 लेभेलनि एडमिट कार्ड पास सार्टिफिकेट बार्थ सार्टिफिकेट क्लास 8 लेभेलनि पास सार्टिफिकेट नङाबा मार्कशीट होनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोननि कास्ट बेखौहाय होनांगोन बेनिफ्राय माखासे नोंथांमोना जायफोरा डिसेबिलिटि पार्सन नोंथांमोनाहाय डिसेबिलिटि पार्सन बा नोंथांमोना डिसेबिलिटिनि सार्टिफिकेटखौ होनो हागोन होननानै बेवहाय बुंदों दा एप्लिकेसन फिस दं दे लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय दा एप्लिकेसन फिसआ नै SC STP STOs जायफोरा बिथांमोना केटेगरियाव गोलैयो दा बिथांमोननि थाखाय नै 250 रुपिस नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन जेब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामो बेनिफ्राय जायफोरा आदार्स केन्डिडेट्सआवहाय गोग्लैयो नोंथांमोनाहाय 500 रुपिस नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट दाननांगोन दे लोगोफोर बेखौहाय बिथांमोनाहाय डिक्लेयार खालामनानै बेवहाय होखादों दा बेनो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय जोंहा गुवाहाटी हाइ कर्टनिफ्राय MTS पस्टनि माल्टिटास्किं स्टाफनि जोंहा गोदानैहाय साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दा नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय फैबाय थानाय समनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनगोन दा बेनोमोन लोगोफोर आं भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सी यू एगेन एन्ड टेक केयार लाभ इउ अल